हेलो लोगोफोर बड'ज अफ इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ लेबार एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारदों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लेभेल जागोन मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनि एप्लाइआ अनलाइन जागोन दानि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गासैखौ बुजिनो थाखाय आसा खालाम नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो जबनि आपडेटखौ मोनबाय थागोन बड'ज अफ इनफो इउटुब चेनेलाव नैबे जाबाय अफिशियेल पेज बियो दा नोंथांमोना बेवहाय थांनानै अफिशियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनो हागोन दायो नोंथांमोना नाथाय डाइरेक्ट होखानोसै अफिशियेल नटिफिकेसनखौ नोंथांमोनाहाय गोबाव खालामनांला आं डाइरेक्ट लाना फैखाबाय दा नैबे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन दा बेवहाय सोर एप्लाइखौ खालामनो हागोन गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जाजेनगोन 11 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ थाहैगोन 21 जानुवारिसिम नोंथांमोना बिनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामदो नैबे होनाय वेबसाइटआव आं लिंकखौ होबाय डिसक्रिप्सनावहाय थांनानै डाइरेक्ट एप्लाइखौ खालामबानो जाबाय एप्लाइआ सोलिगासिनो दङ 11 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिसिम दा जों बेवहाय नायदो नेक्स्टआव जों नायोब्ला नेम अफ द पस्टआ जाहैबाय ड्राइभार दङ आरो पियन दङ आरो चकिदार दङ दा बेवहाय माखासे डिस्ट्रिक्ट होनाय दङ नोंथांमोना बेफोरावहाय एपइन्टमेन्ट मोननाय जागोन एबा नोंथांमोनखौहाय बेवहाय पस्टिं खालामनाय जागोन दा रिजार्भेसन होनायबो दंखायो नोंथांमोना रिजार्भेसनखौ नायदो बेवहाय ड्राइभार आरो पियन चकिदाराव बेसेबां पस्ट होनाय दङ एसटिपिनि थाखाय एससिनि थाखाय दा नोंथांमोना बेखौहाय डिटेल्सखौ नायदो नैबेवहाय दा नोंथांमोना सोरबाफोर स्क्रिनशट खालामनोबो हागोन नैबेवहाय आं दसे दोनथ'बाय आरो लोगोसे डाउनलडबो खालामनो हागोन पिडिएफ फाइलखौ नोंथांमोनाहाय आं डिसक्रिप्सनाव होदों लिंकखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो नायबानो जाबाय दा जों स्केल पेखौ नायनोसै स्केल पेखौ जों नायोब्ला ड्राइभार पस्टआवहाय 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम मोनगोन ग्रेड पे दंबावो 5,200 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन आरो जों पियन चकिदारनि थाखाय 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जों मोनगोन पार मान्थ आरो ग्रेड पे दङ 3,900 नोंथांमोना मोननो हागोन दानिया जों मोस्ट इम्पर्टेन्ट नायनोसै क्वालिफिकेसन थ' नोंथांमोना ड्राइभार पस्टआव एप्लाइ खालामब्ला 10 पास जाथारनांगोन मिनिमाम नोंथांमोना 10 पास जानांगोन लोगोसे LMB ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनांगोन ड्राइभार पस्टआव नाथाय नैबे पियन आरो चकिदार पस्टआव नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनांगोन बेवहाय खुनु एक्सपिरियेन्स नांलाया नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो बैसोखौ नायोब्ला 18 इयार्स जाथारनांगोन गाहायसिनानो 18 इयार्स जानांगोन नोंनि बैसोआ गाहायसिनानो 18 इयार्स आरो लास्टआ जाहैबाय जुदि एससि आरो एसटिआव गोलैयोब्ला नोंथांमोनाहाय 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोनाहाय दा बेवहाय नोंथांमोना एज रिलेक्सेसन मोनखागोन जुदि नोंथांमोना एसटि आरो एससिब्ला 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों नेक्स्टआव थांसै बेवहाय एप्लिकेसन फिस नाङा लोगोफोर बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायाव थाइसेबो फिस दाननाङा बियो निल जागोन दा लिंकखौ आं नोंथांमोननो होबाय डिसक्रिप्सनावहाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ दा जों डकुमेन्ट्सखौ मा हरनांगोन इम्पर्टेन्टखौ नायदो बेवहाय जों नाम्बार 1आव मोनदों पासपोर्ट जों हरनांगोन कालारिं फट' जों हरनांगोन माने गोदान जों रिसेन्टखौ हरनांगोन बेनिफ्राय सिगनेचार होनांगोन बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना प्रुफ होनांगोन जेरै स्कुल सार्टिफिकेट बा बार्थ सार्टिफिकेट बा एडमिट कार्ड नोंथांमोना हरनो हानांगोन आरो लोगोसे पिआरसि हरनांगोन जुदि नोंथाङा पिआरसि गैयाब्ला अपसन दङ बे जाबाय डमिसाइल हरबाबो जागोन दा नेक्स्टआव जों कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन लोगोसे क्लास 8 पासनि जोङो सार्टिफिकेट हरनांगोन जुदि नोंथांमोना ग्रेड 4 एप्लाइ खालामोब्ला दा क्लास 10नि नोंथांमोना हरनांगोन जुदि ड्राइभाराव एप्लाइ खालामदोंब्ला आरो लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोना हरफानांगोन आपल'ड खालामनांगोन आरो लास्ट इम्पर्टेन्टआ जाहैबाय आपडेटआ नैबे जाबाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नोंथांमोनाहाय बेखौबो आपल'ड खालामनांगोन दा सेलेक्सन प्रसेसखौ नायोब्ला नोंथांमोना रिटिन एग्जाम जागोन होनना बुंदों थ' नोंथांमोना रिटिन एग्जाम होनांगोन दा लोगोसे फैबाय थानाय समाव बेखौ माखासे मिथिगोन जुदि नोंथांमोना रिटिन एग्जामाव पास जायोब्ला नोंथांमोनखौ बायबानि थाखाय लेंहरनाय जागोन होनना बुंदों केटेगरि वाइसआव आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जुदि नोंथांमोना बुजियाखैब्ला माबाफोर कनफिउस जादोंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय हानायसेबां रिप्लाइखौ होनो नाजागोन दा लोगोफोर एडमिट कार्डखौ नोंथांमोना फैबाय थानाय समाव मोनगोन अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायबाय थाबानो जाबाय भिजिट खालामबाय थाबानो जाबाय दा बेनोसै लोगोफोर लेबार एन्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारदों गासै 37 दङ भेकेन्सिया नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदो जुदि इन्टारेस्टेड दङब्ला आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खनसे खालामगोन आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आपडेटखौ बेबायदिनो मोनबाय थागोन